सानाव सारजेननो नागिरनाय समाव सानजेननाय मावजेननाय जितु दिल्लीयाव सावरायबाय थादों नङा होमबा बिनिफ्राय जुदि गमामायैनो स्टेटखौ मोनफुंजोबाबा पावारखौ बेसेबांसिम बारायनाय जागोन? बेथ' नंगौ भारत सरकार आखायाव लाग्रा हाथियारफोरनि गेजेराव आरो गुबुन गुबुन दल संगठनफोरनि गेजेराव बर'फोरनि मोनसे राजखान्थियारि जि समस्या बे समस्याखौ पिस टकनि गेजेरजों भारत सरकारनि जि मोनसे सिद्धांत जे गोख्रैनो बर'फ्रा गासैबो गनायनो हानाय बयबो बोजबनानै लानो हानाय मोजां मोनसे गोजौ थाखोनि एकर्ड जागोन होननानै भारत सरकारनिफ्राय इन्टारलिक्युटरा आरो गोबां एजेन्सिफ्रा दिनै बे बाथ्राखौ फोरमायदों। जों बे बाथ्राखौ जोङो आसलते मार बर'फोरनो मा रोखोमनि मडालिटिस जानो हागौ बर'फोरनि थाखाय जों बेखौ दिनैसिम सावरायनाया जिहेतु जोबलांबाय बेनिखायनो जों बेखौ गासैबो नेदों। दिनैनि तारिखाव खुनु मोनसे मडालिटिस रावनोबो गथायाखै। बे मडालिटिसआ भारतनि इन्टारलिक्युटर बिथांनि आखायावनो दङ आरो जोङो बुंदों जे नोंथांमोना बेबायदि सानदोंब्ला जों नायनि जुदि बे गनायथावब्ला बेखौ जोङो आजावगोन, जुदि गनायथाव नङाब्ला जों बेखौ सिन्था खालामगोन। आरो सिमानि बादै जोंहा स्पष्ट बिटिसि एकर्डनि उनाव बर' हारिखौ बे एकर्डआ खावनै बोखावनानै दोनदोंमोन। बेनिखायनो जोङो सानदों आरो एनडिएफबिनि चार्टार अफ डिमान्डआव जों बेखौ मोजाङैनो लिरनानै भारत सरकारजों जावले सावरायबाय जे सानजाहा थानाय कन्टिगुवास बर'फोरनि गामिफोरखौ सरजाबनानै जों हिसाब खालामनानै मोनदों 1194 गामिया दाबो बै एरियाखौ बर'लेण्डआव सोनानै होनो हानायनि मोनसे थासारि दङ। बेखौ खालामनांगौ। बिनि अनगायैबो बायहेरायाव थानाय जायखौ बोनथुम हरनो हाया बेबायदि ओनसोलखौ बर' आरो ट्राइबेलफोरनि थाखाय संबिजिदारि मोनसे मोनथाय जेराव हा हुआ बिसोरनि राव हारिमुआ बिसोरनि हा हुआ बासायजायो बेबायदि रोखोमनि मोनसे सेटेलाइट अट'नमास आरो बेबो 6 सिड्युलनि गेजेराव जानांगौ होननानै जों दिनै बेखौ बुंबोदों। दिनै भारत सरकारा बेफोर गासै बाथ्राफोरखौ खोनासंनायनि उनाव बेबादि मोनसे मा रोखोमै दिनै होगोन बेखौ जोङो दिनै नेबाय थादों। जों बेखौ बिसार खालामनाय जागोन। बर'नि सेकेन्ड एकर्डआथ' बिटिसिआनो जाबाय। दा नोंथांनि साननायाव जि थार्ड एकर्ड जागोन बे इउनियन टेरिटरियानो जानो हागौ होननानै सानो नामा? बे बाथ्राखौ जोङो बेबादि मुं दिनैसिम बुङाखै। गोबां बाथ्रा खोनादों मालाबा इउटिसि जागोननो, इउटिसिखौनो लानांगौनो बेबायदि होननाय जायाखै। जोंनि बर'फोरनि डिमान्डआ जाबाय सेपारेट स्टेट, आलादा रायजो। बिनि थाखाय दिनै मास पिपोलनि मोनसे आन्दलन जादोंमोन। दिनै बेनि सायावनो जों मेम'रेन्डामखौ होनाय जादों। दा भारत सरकारा बै सेपारेट स्टेटनि बाथ्राखौ दिनै बिथाङा बारे बुंदों जे बेखौ सिन्था खालामनो हानाय जायाखै। खिन्थु बर'फ्रा सिन्था खालामनो नाङा। जि मोनसे थामथि एकर्ड जागोन भारत सरकारा दिनै डिसिसन लानानै दोनदों। जि मोनसे थामथि एकर्ड जागोन बे एकर्डखौ दिनै जियानो जाथों, जि नामाकरणजों जायाथों मानो बै एकर्डआ बै मडालिटिसआ बर'फोरनि थाखाय एक्सेप्टेबल जागोन आरो जों बेखौ खालामगोन होननानै बिथांमोना बारे बुंदों।